फैगोन बेनिफ्राय फैगोन इसोर नायनो फैखायो फैगोन ओमफ्राय थांफिनगोन ओमफ्राय खेबसेनो रुम मोनसेयाव हाबाब रुम मोनसेयाव मा न'आव थांगोन ओमफ्राय सोरो जों रुम लागोनब्रा मायाव सिनायखायो रुम मालिकखौ हटेलाव लागोन हटेलाव जिरायनानै गुवाहाटियाव ओरैनोबा हमनायल' खोनाखायो बाल ओरैबायदि रा खोनाबाय जानो मोनानोबा हटेलावसो हमजादो मायासै ओरैबायदि रा बे सोखांबा बे सोगोन ओंखायनोथ' ब्रा हटेलाव बोरैनोबा हमनायल' खोनायो ओमफ्राय खेबसेनो साबाबो हाजोबगोन नोङो गिलायलाङोना खेबसेनो साबाबो हाजोबगोन मा खेबसेनो बिलाय आंगा जादों ओंखायनोथ' र' सासे बेनोथ'ब्रा होनदों आङो सासेखौथ' बुजिदो हटेलावसो हमजाखायो मानसिफोरा बाला